नों जेब्लासिम बे बुहुमाव गोथाङै दं नोंहा फोथायनायनि खामानि दं। बे बुहुमाव 70-80 इयार्स जिउ खुंनायाव नोंहा फोथायनानै थांनानै थानायनि खामानि दं। न' बां, जानाय लोंनाय, गाननाय जोमनाय बेफोरनि थाखाय फोथायनायनि खामानि दं। पाप निमाहा मोननो थाखाय नोंहा फोथायनायनि खामानि दं। गोथार जिउखौ मोननो थाखाय नोंहा फोथायनायनि खामानि दं। गोथार जिउनि 9था फिथाइखौ मोननो थाखाय नोंहा फोथायनायनि खामानि दं। जेसेबां दिन नों थांनानै थागोन, नों बेसेबां फोथायो बे फोथायनाया खामानि मावबाय थागोन। नाथाय थैनायनि उनाव मोनसे थांनानै थानाय दंबावो, बे जाबाय जिउआव गोथाङै थानाय। नाथाय बेयाव नोंनि फोथायनाया खामानि मावनाय नङा। बेयाव नोंनि खामानियासो खामानि होगोन। नोंनि फोथायनायनि खामानियासो खामानि होगोन। माने नोंनि फोथायनायजों मावनायासो खामानि होगोन। बोसोना बुङो, नोंनाव जुदि फोथायनायजों लोगोसे मावनाय गैयाबा नोंनि फोथायनाया गोथै। फारसेथिं नों लोंगासिनो, सोबगासिनो, फारसेथिं नों बुंगासिनो इसोरखौ फोथायो। फारसेथिं नों थगायगासिनो, बिमा बिफाखौ थगायलाय, लोगोखौ थगायलाय, सोरबा सेंग्राखौ थगायलाय, सोरबा सिख्लाखौ थगायलाय, थगायगासिनो, आरो फारसेथिं बुंगासिनो नों इसोरखौ फोथायो। फारसेथिं नों गाज्रि राव बाहायगासिनो, रायखोमागासिनो, फारसेथिं नों बुंगासिनो हालेलुया प्रेज द लर्ड। बोसोना बुङो, फोथायो होननानै बुङोबा मोदायाबो फोथायो, नाथाय बे मावा, मानिया। दिनै थिग बेबादिनो जों ख्रिस्टियान इयुथ सेंग्रा सिख्लाफोराबो फारसेथिं बुङो फोथायो, नाथाय फारसेथिं नायोबा आखलानो लाजाया, मावनाय गैया, मानिनाय गैया। फारसेथिं बुङो फोथायो, फारसेथिं थगायो, फारसेथिं लोंखोमायो, सोबखोमायो, रायखोमायो, गाज्रि राव बाहायो, बिमा बिफाखौ थगायो, बिमा बिफाखौ मानिनाय गैया। अब्ला जाखोना जादिया नोंनि फोथायनाया गोथै। मानोना बोसोनाथ' बुङो फोथायनायजों लोगोसे मावनाय थानांगोन होननानै। दिनै जों ख्रिस्टियान इयुथ सेंग्रा सिख्लाफोरा अबेबा गिर्जायावनो होन, अबेबा कनफारेन्सआवनो होन, प्रग्रामावनो होन, खालि फेशन देखायनो थांनाय बायदिल'। खोनासंनायजों लोगोसे मानिनाय गैया, मावनाय गैया। माखौथो सोलोंगासिनो अब्लाना? थांनायनि, फैनायनि, हाबनायनि, ओंखारनायनि। बोसोरै सभा जायो, कनफारेन्स जायो, सप्ताफ्रामबो गिर्जा जायो। माखौ सोलोंगासिनो अब्लाना नों? माखौ खोनासंगासिनो? फोथायनायजों लोगोसे नोंहा धोरोमिया जानो थाखायबो सुबिदा दं। नाथाय दा जों ख्रिस्टियानफोरा बेखौ खोमानानै लागासिनो। नोंनि देहायाव जिउ थासान्दि नों मोनफ्रोमनिबो सुबिदाखौ मोनगोन। पापनिफ्राय निमाहा लानो थाखाय नोंहा सुबिदा दङ। गोसो सोलायनो थाखाय नोंहा सुबिदा दङ। नाथाय बिनि उनाव जुदि नों थैनानै थाङोबा नोंहा जेनिबो सुबिदा गैलिया। मानोना गोथाङै थासान्दिल' बे फोथायनाया खामानि होगोन। थैनानै थाङोबोला नोंनि फोथायनायजों मावनायासो खामानि होगोन।